रितु मेडामनि बाथ्राफोरखौ सानबोला दुखुसो मोनसैयो आङो। आगोल बेसेबा मोजां न'खरमोन, दा माबायदि न'खर जालांखो, रावबो गैयाबो न'आव। र'जि फैदों? औ मेडाम रितु, औ फैदों। अ दे। मेडाम मोजाङै दंना? अ बेबायदिनोसै दे र'जि। नोंलाय जिरायदोंना जिरायाखै? दे जिराय। औ मेडाम जे जिरायगोन दे। रनियालाय अबाव, राजाया? अह बियो उन्दुनानै दं। ए औ बेनिफ्राय र'जि मायबा खामानिफोर दंमोन नामा? औ मेडाम रितु, माबा आङो सारनि फना नाङिखाय बेयाव फैनांगौ जाबाय। ए मामोनथाय? अफिसनि मायबाफोर खामानि दंमोन? औ मेडाम अफिसनिथ' खामानि दङआनो। बेनिफ्राय नोंथांनि मेगननि ट्रिटमेन्टनि बाथ्राबो सारा बै आसामाव थाङैनि सिगांनो बुंलांदोंमोन डाक्टरनि बाथ्रा। औ रादाया बुंदोंमोन र' आंनि सिगाङाव। बेनिफ्राय माबाफोर फनफोर फैदों नामा? औ सासे मानसिनि फन फैदोंमोन, बे डक्टरनि बाथ्रा बुंदोंमोन। अ डक्टरनि बाथ्रा बुंदोंमोन? होमब्लालाय रादाय बुंनाय डक्टरानो खोमा। मोजां डक्टरनो बियो, आइ स्पेसियलिस्ट। औ आं बेनिखायनो बुंफैबाय मेडाम, माने सारनाबो फना नाङाखै नालाय, बेनिखायनो नोंथांखौनो बुंफैबाय आङो। औ नों मोजाङानो खालायबाय दे फैबाय, थेंक इउ र'जि। मस्ट वेलकाम मेडाम। बेनिफ्राय दाथ' आं थांनो हानाय नङा, रादायाबो सफैथ'वाखै। माब्ला फैयोथाय रादायाबो फनखौनो हराखै। रादाया फैबोलासो आं बे डक्टरनियाव थांनो हासिगौ, हारसिंथ' थांनो हानायबो नङा आङो। अ र'जि नोंखौथ' फन खालायनाय नाम्बारा दं खोमा, जाय जायगानिफ्राय खालायदोंमोन? औ मेडाम दङ, अफिसनि नाम्बाराव फन खालायदोंमोन। र'जि नों नाम्बारखौ नट खालायनानै दोन दे। औ मेडाम जागोन दे। आं हारसिं थांनोबो हानाय नंथ'ला नालाय, नोंसिनि सारा फैबोलासो डक्टरनाव थांसिगोन आङो। रादायखौ नेथानसै। अ दे। आंना आबा गुथाला सावगारिबो आखिनो रोंलायो खोमा, मालायबा बिबार आखिनानै दोनदों। बाबा नों मा खालायदों? आबा आं नोंनि आखिनाय सावगारिखौ नायबाय दं। एसेबां मोजाङै सावगारि आखिनो रोंगौ नोङो, हो? आइया फोरोंदों। बा नोंसिनि आइया सावगारि आखिनो रोंलायगौ, आं माथो मोनथियानोमोन। नोंबो आखि बाबा, आं माबा आखिगोन, थालिर दंफां। सना आं आखिनो रोङालै, थालिर दंफां आखिनो रोङा आं। आं फोरोंगोन, आं फोरोंगोन। ए ओइ जनु नुचाला नों फोरोंगौ? आबा नोंसिनि आइया अबाव थांदों, आइखौ नुदों? आइया मम' लायनो थांदों। आं गाइखेर लोंनांगौ ना, ओंखायनो आइया मम'खौ लायनो थांदों। आले नों मम'नि गाइखेर लोङो? आङो मम'निखौसो लोंखायो। आङो बोरमानि लोङा, बोरमानिखौ। ए आयौ मा एसे टेब रायज्लायो नोंलाय, आयौ आंनि सना फिसा आबाया। आयौ आंनि आबा सना फै। मेवदों। सेस जाबायलै, बाजै सुदेमसो माथो। अह बाजैसो माथो। अबाव थांनायमोन बाजै? बाजैया गाज्रिसो मोनबाय नामाथाय आंखौ, माथो होआखै माथो। ओइ बाजै अबाव थांनायमोन? माथो बाजैयानो माथोखौनो होला, आंखौबो थगायसुला सानबायलै बि। बाजै आंखौ हामाफोर मोनबाय नामा बाजै? आंखौ गाज्रि मोनदों नामालै बाजै? हामा मोननालाय मा जानो? बाजैयाथ' आंखौबो गाज्रि मोननानै दं खोमालै। मोनाखै, आं रावखौबो गाज्रि मोनला। बाजै गाज्रि मोननांलालै, आंखौबो निमाहा होदो। आं मिथिगौ बाजै नोंबो आंखौ आंनि फारसे गोबां बाथ्रा साननानै दं खोमा, आंखौबो गाज्रि होननानै सानफाबाय। जेनेबा आंबो गोरोन्थिखौनो मावदों दिनै, दाथ' बाथ्राफोराबो गाज्रि जालांबाय।
आंबो बाथ्राफोरखौ सम थानायावनो खिन्थायासै नोंबो आंखौ मानो सिखोमानायमोन सन्जिब आं एसेबां सोंदोंमोन नोंखौ रादाया अबाव होननानै नोंबो आंनो फंसेबो बाथ्रा थारखौनो खिन्थायासै नोंसोर गासिबो समान नङालै बाजै आंखौ गाज्रि दासान आंबो नोंनो खिन्थागोन होननानै सानबाय थायोमोन नाथाय रादाया आंखौ कसम होनानै दोनदोंमोन ना खिन्थानो हायामोन आं थेवबो नोङो खेबसेथ' खिन्थानो हागौमोन ना आंनो नोंनो बिखौ पाटनायावबो लानानै थांबाय नाथाय नोंनो आंखौ जेबोखौनो खिन्थायासै एसेबां सोंबाय आङो नों थेवबो आंनो खिन्थायाखै रादाया दं होननानै मानो नोंबो एसेबां नंखाय बुंनायमोन मानो आंबो बेबायदिनो न'खरा बेबायदिनो खोन्थाफ्लाङासैलै आंबो रादायाबो खिन्थानाङा होननानै कसम जाहोबाय बेबायदिनो खिन्थायासै आंबो रादायाथ' थगायबायानो नाथाय नोंखौ आं बेबायदि होननानै सानाखैमोन सन्जिब नोंबो बेबायदिनो समानसो रादाया बायदिनो रादायाबो थगायसुला आरो नोंबो बिनिजोंनो लोगो नोंसोर बयबो समान एखे नोंबो थगायसुला नोंनो मा रादाया फैसा होयोमोन नामा थगायनानै दोन सुदिमखौ होननानै आंनि बाथ्रा सोंब्ला थैबाय होननानै बुं लोगो मोनाखै होननानै बुं होननानै हो फैसा होयोमोन नोंनो रादाया नङालै बाजै फैसा होआ नों गोरोन्थि साननानै लादों आङो बुंगोन होननानैनो सानसेखालि रादायजों नांलायनानै फैदोंमोनबालाय मानोथो खिन्थादे बेनोथ' गोरोन्थि जाबाय आंना बाजै सरिलै बाजै सुदेम आंखौ निमाहा होदो नोंखौलाय मा हामा मोननो नोंखौलाय मा निमाहा होनो आङो सन्जिब जानांगौआ जालांबाय माथो खालायबावनो नोंनि लोगोआनो बेबायदिबालाय नोंखौलाय गाज्रि मोननालाय मा जानो मालायखौलाय मा दायनिगिरि साननानै लानो गावखौनो दायनिगिरि साननानै लायो आङानो खाफाल गैयामोन खाफाल गाज्रि आङानो मालायखौलाय मा होनबावनो हनै साला सनजिब लेरफ'आ बेयावसो दंफैयो बाजै आं रादायखौ बुंखादोंमोन माबायदि सानै हाबा ओइ सनजिब लेरफं मा सानै हाबा ओइ साला बुंबाय थानायावनो सासेया सफैलायबायना बाजै जेबो नङालै माने सानै हयसो हाबाफोरखौ खालायनांगौ होननानै बुंदोंमोनलै आं माने बेखौसो बुंनो नागिरदोंमोन आं मा हाबालै थारमाने मा आंखौ हाबा खालायनाया गोरोन्थि जादों नामा रादायनिया नोंसोर थारमाने बेफोरखौसो सानबाय थायो आरोना रादायजों नोंजों बेफोरखौनो रायज्लायबाय थायो खोमा नोंसोरो बिनिखायनो फैयाखैमोन नोंसोरो ओइ मायबा बुंनो नागिरदोंमोन बे सफैना मायबासो बुंफ्लांबाय दा आंखौ गाज्रिसो मोनलायसिगोन बाजैया नङालै बाजै बेबायदि नङा आं थारमाने उन्दुनो मोनाखैलै मोजाङै बेनिखायनो जानला मानला बखिफ्लांबाय थादो उन्दुनो ओंखारदों आं मोनाखै मानोबा उन्दुनो हरसे उन्दुनानै दानिसो सिखारना फैदों नोङो रायलायबाय थानायाव हाबख'नाय सभाबखौ दाबो गाराखैना नोङो साला जांग्राव आंलाय मा मोनथिगौ थोद साला ओरैनो हिनजाव खाराखै नोंना नोंसोर गासैबो बेबायदिनो समान थगायनायल' नाजाबाय थायो मानसिफोरखौ नोंसोर गासैबो जेन बेबायदिनो बाजै अन्थाव बाथावनो सोगाबायसिना नों बाजैखौ मा बुंनाय नोंलाय नोंनि थाखायनो जादों साला दाउदै गला खर'आव मेलेम गैयि आंहालाय मा जाखौ नोंनि थाखायनो जादों साला जानला मानला बुंलाबायो बेयाव मा बुंनाय आंलाय मायबा सिरियास टपिक लानानै रायलायबाय दंमोन गेजेरावनो फैनानै हाबख'ना होफैयो बेयाव आंलाय मा मोनथिगौ नोंसोरलाय मा सिरियास रायज्लायदों मा रायज्लायदों गावसोरानो मायबा होनना लादों खोमा गावानो मायबा दाय मावाखै बियो आंखौ दाय होनफैदों बेयाव आंहा बुंथारबायमोन बाथ्राखौ दिनैनो उनाव आरो आंखौसो गाज्रि मोनलायगोन ओरैनो बुंखासिगौमोन आं जे रादाया हिनजाव बिनि सिगाङाव बुंनो हायालै बाल मा हिनजावलै मा हिनजाव मा रादाया हिनजावलै जेबो नङा माबा थारमाने रादाया हिनजावबो बेबायदि खालायनामोन आरो बेखौनो बुंनो नागिरदोंमोन आं सैतान थगायदो नोंसोरो मायबा रादायजों नोंजों ब्र सानसेबाबो मोनथिखागोन जाम्बा जांग्राव जेबो नङा थौ थांसै थौ दखानावसो थांना फैनि बे फाग्ला जांग्रावनो जेबो खिन्थानो हाया बेनि खुगायाव जेबो बाथ्रा थाया खिन्थाजोबगोन बियो जायगाफोरा माबायदि जाजोब्बाय अन्थाव बाथावनो लेट्रिनबो गंसे मोजां गैया दुगैनो बाथरुम गैया दंखलफोराबो एसेबां फिस्ला माबायदि सोलिनानै दंमोन एसेबां खस्थ'यै आं मानो आगोलनो फैदि माने एसेबां गोबाव खालायखौ आं फैनायाव आंनि न'खरनि मानसिफोरा
एसेबां खस्थ'यै सोलिगासिनो आं आरो ओजों एसेबां आजादियाव बिन्दास थायोमोन जायै लोङै मोजां जायगायाव नाथाय बेयाव आरो आइया सुदेमा बेसेरा अन्थाव बाथावनो एसेबां खस्थ' सहायनानै थादों माबायदि मानसि नों रादाय आं आगोलनो बेफोरखौ मानो सानखांनो हायाखैमोन माने एसेबां गाज्रिमोन आं न'आव अखा सेरो इसुङावबो अखा सेरो अबेथिंबा आरो बायज्लानाय इन्जुर मानो बेबायदि खालायनाय आं एसेबां खस्थ'यै सोलिनानै दङ आंनि हिन्जावा आंनि आइया बेफोरखौ नुनानै आं गोसोफोरखौ माबोरैबा मोनजोब्बाय एसेबां खस्थ'यै माबोरैबा मोनजोब्बाय आङो आरोबाव मा खस्थ' सहायबावनांदों सुदेमा आइया माबायदिबा बिसोर न'खरखौ सालायबोदोंमोन जेबोआनो गैया न'आव आंबायदि फाफ्फि फिसाज्ला आंबायदि फाफ्फि हौवा आंबायदि फाफ्फि बिफा बे संसाराव रावबोआनो गैयामोन खोमा आंसो गिबि खोमा रावबो गावनि असे मानसिखौ बेबायदि खालायालै आंसो खालायदों फैसा थानानैबो आं फैसा हरामोन एसेबां गाज्रि आं मानसिया नुजायाब्लाबोथ' माबा मोनसे बाहाना खालामनानैबाबो आं फैसा हरनो हागौमोन माने एसेबां गाज्रि जानायमोन आङो माखौ नुनानै आं एसेबां गाज्रि जानाय एसेबां मानो गाज्रि जानाय आंनि गोसोआ मानो नुनो हादिया आं बेफोरखौ आंनि दायफोरखौ आंनि पाप मावनायफोरखौ सुद्रायजोबगोन आं बेफोरखौ मोजां खालायजोबगोन आं आंनि फिसाखौ हिन्जावखौ बिमाखौ सुखुआव दोनगोन आं बेबायदि खस्थ' जाहोनो हाला आं बिसोरखौ अखा सेरनाय न'आव दोनला आं बिसोरखौ गासैखौबो साफा खालामजोबगोन आङो मोजाङै लुजोबगोन आङो बिसोरो बयबो सासेया सासेनि बाथ्राफोरखौ मोनथिजोबखागौमोन आंसो मोसौ बायदि थगायजाबाय थायोमोन आंनो मोसौ खर'आव जेबो मेलेम गैयै आंनिनो गोरोन्थिमोन आं बेफोरखौ फोथायनानै लादोंमोन आरो सनजिबा मा बुंबावनो नागिरदोंमोन मायबा बुंबावनो नागिरदोंमोन बियो मायबा बाथ्रा दङ बिसोर मायबा सिखोमाबावदों बायदि मोनदों आं मायबा बुंनो नागिरदोंमोन सनजिबा बिसोर दाबो थार बाथ्राखौ खिन्थाजोबाखै आंनो मायबा दंथारो बिसोर मायबा थगायबाय दं रादाया मायबा गिदिर बाथ्रा सिखोमानानै दं बियो आंनो खिन्थायाखै बियो आगोलनिफ्रायनो सिखोमानानै दं बियो आंनो मायबा बाथ्राथ' दंथारो आंखौ सिखोमानाय बाथ्रा फोथायनोनो हालाना आं बिखौ बिनि बाथ्राफोरखौ खोनासंनोनो गोसो गैया आङो मायबा थगायबावगोन बायदिसो मोनबाय थायो आङो